बबे लामाजों थाबायलांनानै बिथांमोनहा मिटिं खालामहैयो बबे न'आव मिटिं खालामो बे न'आ बिथांमोन बानायनाय ना BPF दोलोआ बानायनाय आरो बिसेसकै नोंथांमोननि बे मुसलपुरनि EM राकेश मानव गेदेर राकेश बिथांनि स्वभाब चरित्र बिथांनि जि खोथा बुंलाबायनाय गोदाव सोरावखौ रायजो राजाफ्रा नुबाय लाजिबाय खालि गावनिल' मान सन्माननि खोथा नङा बयबो रायजो राजानि मान सन्मानखौनो मुसलपुरबासिनि मान सन्मानखौनो बिथाङा सुरमात खालामबाय ओंखायनो बिथांखौ नेता बायदि लायाखिसै दिनै बयबो मुगैनानै BPFआव जइन जाजोबनायानो साबसिनसै होननानै बयबो फैजोबदों गंसे दालां बानायनाय देखायथों बिथांमोना शिक्षानि खोथा बिराद गिदिर गिदिर बुङो जे शिक्षा अनुष्ठान मोनसे बानायदेरबायब्ला बिथांमोनहा बेखौ देखायथों जि पलिटिकेल डेभेलपमेन्ट BPF दलाव गुबुन गुबुन दोलोनि खामानि मावनाय UPPL कर्मिफोर BJP कर्मिफोर आरो GSP कर्मिफोर कंग्रेस कर्मिफ्रा BPFआव जइन जानो जोबोद गोसो जादों आरो बेखायनो बे प्रग्रामफोरखौ खालामनानै जों बयखौबो बे स्कपखौ होदों उदालगुरि बाक्सा चिरां क'क्राझार जेरावबो हाजार UPPLनिफ्राय फैनानै BPFआव जइन जागासिनो दं दिनै मुसलपुराव जादों दा बावैनो जासिगोन जयनिं प्रग्रामा दा बेसेबां जइन जागोन आं बेनि नाम्बारखौ मिथिया किन्तु 1000 जननि बारा जागोन BPFआ रावबो राजनिति दलजों एलायन्स खालामनाय नङा BJPजोंबो एलायन्स खालाया कंग्रेसजोंबो एलायन्स खालाया जोङो इन्डिपेन्डेन्ट निजा बबियायै जोङो इलेक्सन गेलेगोन आरो निजा बबियायैनो गोदोनिफ्राय जोङो जिहेतु इलेक्सन गेलेबोदों बिब्दिनो गेलेलांगोन आरो जों नुनो मोन्दों जे एबार UPPL सरकारखौ रायजो राजाफ्रा जिहेतु मुगैथारबाय ओंखायनो UPPLखौ नागारनानै जोंनि रायजो राजाफ्रा BPFआव फैजोबगोन आरो BPFआ हारसिङैनो इलेक्सन गेलेनानै देरहागोन बे खाथां बे खालि राकेशनिल' खोथा नङा बिसोरनि दैदेनगिरि प्रमद बर'निफ्रायनो आराम्भ खालामनानै दिनै रायजो राजाफ्रा बयबो बिथांमोनखौ मुगैबाय आंगायबाय ओंखायनो मुसलपुर एबा गासिबो जायगानिफ्रायनो मोनफ्रोमबो ब्लकआवनो UPPLनि कर्मि आरो नेताफ्रा BPFआव जइन जादों आरो बिसेसकै नोंथांमोननि बे मुसलपुरनि EM राकेश मानव गेदेर राकेश बिथांनि स्वभाब चरित्र बिथांनि जि खोथा बुंलाबायनाय गोदाव सोरावखौ रायजो राजाफ्रा नुबाय लाजिबाय खालि गावनिल' मान सन्माननि खोथा नङा बयबो रायजो राजानि मान सन्मानखौनो मुसलपुरबासिनि मान सन्मानखौनो बिथाङा सुरमात खालामबाय ओंखायनो बिथांखौ नेता बायदि लायाखिसै दिनै बयबो मुगैनानै BPFआव जइन जाजोबनायानो साबसिनसै होननानै बयबो फैजोबदों बा जिर' जागोन ना UPPLआ जिर' जागोन बेखौ रायजो राजायासो डिसाइड खालामगोन बे खोथाखौ जोङो आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों रायजो राजाया जि दलखौ मोजां मोनो बे दलजों थांगोन आरो जाय दलाव गैया बेयो शून्य जागोन दिनै नुनो मोन्दों जेसेबांखि थगाय रायजो राजाफोरखौ हमथानो नागिरा मानो बयबो BPFआव फैफिनजोबनो थाखाय इच्छुक जोङो BPF दोलोआ जाहैबाय BTCनि रायजो राजानि दुख खस्थ'खौ जोङो बुजियो बयबो BTCआव थानाय जाथि गस्तिहा जातीय समस्या दङ जोंनि ओनसोला अति बेकवार्ड ओंखायनो बे बेकवार्ड एरियायाव बोरैहाय इक'नमिक इनफ्रास्ट्राक्चार बोरैहाय जौगानायनि अर्थनैतिक आन्तगाथनि निर्माण खालामनो हायो जोङो दल हिसाबैनो बेजों जड़ित मोनफ्रोमबो जाथि गस्तिनि जातीय समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय जोङो BPF दल हिसाबैनो मोनफ्रोमबो जाथिखौ माने कनफिडेन्सआव लानानै बिथांमोनजों जोङो सावरायलायो हानायखौ हागोन होनो हायिखौ हानाय नङा होननानै बुङो दा तद्रुप बेबायदिनो जोङो BPFआ आगोलदों मोनफ्रोमबो जाथि गस्तिफोरजों रायलायदों मोनफ्रोमबो धर्मीय अनुष्ठान प्रतिष्ठान आरो धर्मीय नेताफोरजों जों रायलायदों जे BTCखौ माबोरैहाय खौसे खालामनो हायो माबोरैहाय जौगाहोनो हायो बेनो जोंनि फैगौ इलेक्शननि मूल मन्त्र आरो बयबो मोजां मोनदों बयबो जों फैगोन बिथांमोनहा जौगानायनि खामानिनि मोनसे
नुनाय नुजानाय बयबो नुनाय मोनसे बुंथों बहाबा ओरैबायदि अनुस्थान खालामनाय जाबाय बहाबा ओरैबायदि प्रतिष्ठान खालामनाय जाहैबाय बहाबा गिदिर मोनसे इनफ्रास्ट्राक्चार क्रिएट खालामनाय जाहैबाय गंसे इरिगेसन बानायनाय देखायथों रायजो राजा बे हालुवा मानसिफोरनि थाखाय गंसे दालां बानायनाय देखायथों जे 15 बोसोराव बिपिएफआ जेरैबायदि आइडिनि दायाव गंनै दालां बानायदों फाग्लादियानि सायाव खालायदों अदालगुरिनि बे मा दै बेफ्राव खालामदों बेबायदि मोनसे दालां बानायबाय होननानै बिथांमोना देखायथों ओमफ्राय अनुस्थान खालामनाय बिथांमोना शिक्षानि खोथा बिराद गिदिर गिदिर बुङो जे शिक्षा अनुस्थान मोनसे बानायदेरबायब्ला बिथांमोना बेखौ देखायथों जोंथ' रायजो राजायाथ' नुवाखै मा नुदों दोंसे गोदान लामा बानायाखै जों बानायखानाय लामाखौबो रिपेयारिंखौ खालामाखै जों बेखौसो नुदों गंसे हस्पिटाल बानायदेरनाय बिथांमोना देखायथों मुसलपुराव गंसे मेडिकेल कलेज बानायनायनि खोथा बुंदोंमोन खिन्थु जोंथ' खोनाफिनबाय दा बे मेडिकेल कलेजआ आरो जाला सरकारा सिद्धान्त लाबाय गोदान आरो माने मेडिकेल कलेज आसामाव बानायनाय जानाय नंला बे हिसाबै बेबो गैला गतिके बेबायदि माबा मोनसे मावदोंब्ला रायजो राजानि सिगाङाव बुंनानै लाथों खालि बिपिएफखौल' बुङो 17 बोसोराव जेबो मावाखै बबे लामाजों थाबायलांनानै बिथांमोनहा मिटिं खालामहैयो बबे न'आव मिटिं खालामो बे न'आ बिथांमोन बानायनाय ना बिपिएफ दोलोआ बानायनाय